Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली बिग आपडेट बेनो जाबाय नोंथांमोना बयबो खोनाखाबाय जानांगौ 6 मेआव फाइनाल रिजाल्ट होसिगोन। दा बे फाइनाल रिजाल्टआव मा डिपार्टमेन्ट थागोन मा पोस्ट थागोन बेनि अफिशियली आपडेट फैबाय। स' नोंथांमोननि डिटेल्सखौ लाबोजोबबाय। आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट्स आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। दा लोगोफोर नोंथांमोना फार्स्टआवनो खोनादों ADRE फाइनाल रिजाल्ट्स बे नंमारगौ नोंथांमोना मोनसिगोन ग्रेड 3 ग्रेड 4 आरो ड्राइभार पोस्टआव नोंथांमोना जेब्ला अफिशियेल वेबसाइटआव फैगोन अब्ला बेयावनो नोंथांमोना फाइनाल रिजाल्टखौहाय सेबानि आन्डाराव नायनो हागोन आरो बेयाव जायनि रल नाम्बार फैबाय बेनो नोंथांमोना साख्रि मोनसिगोन आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननाय जासिगोन मे दाननि गेजेर सप्तायाव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय आरो मा पोस्टआव थाबावगोन स' जों बेखौ दानिया नायनोसै भिडिअखौ गोबाव खालामा अफिशियेल आपडेटखौ जोङो बेयाव नायनोसै। दा लोगोफोर बे जाबाय आसाम केबिनेटआव पास खालामबाय। दा फाइनालि नोंथांमोननि रिजाल्ट्स बेनो जाबाय पोस्टआ गासैखौबो लानानै 51,397 स' नोंथांमोननि 6 मेआवहाय डिक्लेयार खालामगोन बा नोंथांमोननि रिजाल्ट ओंखारगोन आरो बेयाव जायनि नामा फैबाय बेनो नोंथांमोननि साख्रि। बेखायनो अल द बेस्ट गासैनिसिमबो जाहाथे नोंथांमोना मोजां साख्रिखौ मोननो हायो। दा बेयाव पोस्टआसो मा थामारगोन। दा फार्स्टआव दङ 5,730 बे जाबाय नोंथांमोननि आसाम पुलिसनि आन्डाराव। स' बे जाबाय नोंथांमोननि एक्साइज थागोन फरेस्ट थागोन बेनिफ्राय एस हान्जा बा जि हान्जा आसाम पुलिसनि आन्डाराव ABUB कनस्टेबल जि जादोंमोन स' नोंथांमोननि फाइनाल रिजाल्ट 6 मेआव मोनसिगोन जेराव 5,730 एन्ड नेक्स्टआव फैबावगोन नोंथांमोननि भेकेन्सि ABUB कनस्टेबल आरो मैयासो एग्जाम जानाय SI नोंथांमोननि रिजाल्ट थाबैनो मोनसिगोन बाट नोंथांमोननि फरेस्ट ग्रेड 1आथ' मोनखासिगोन आरो SI आबो बावनो हाबना थानो हागौ बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था स' नोंथांमोना थाबैनो रानिं मोननो हागौ। एन्ड बेनिफ्राय सेकेन्ड पोस्टआव फैबाय 5,799 बेनो जाबाय नोंथांमोननि हेल्थ डिपार्टमेन्ट स' नोंथांमोननि DHS अके थ' DHS आव एग्जाम जाना थांबाय आरो DHS नि आन्डाराव लखिमपुर मेडिकेल कलेज बेनि भाइभा टेस्ट जोब्बायमोन बेनि लिस्टआ फैसिगोन एन्ड बेनिफ्राय DHS दाखालिसो एग्जाम जानाय स' बिनि DME नि नोंथांमोननि लिस्टआबो बेयावनो फैसिगोन बेखायनो डाइरेक्ट रिजाल्टआ फैनो हासिगौ स्किल टेस्ट लाया जानो हागौ बेखायनो नोंथांमोननि रिजाल्टआ सिगांनि बायदि डाइरेक्ट ओंखारनाय बायदि डाइरेक्ट नोंथांमोना जायनि रल नाम्बार फैयो बेनो साख्रि मोनसिगोन अके। एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव बे जाबाय नोंथांमोननि 14,241 बे जाबाय इडुकेसननि आन्डाराव जेराव ग्रेड 4 ग्रेड 3 बेनिफ्राय टिचिं स्टाफ दङ जेराव नोंथांमोना बेयाव मोनसिगोन आरो बेनि डकुमेन्टस भेरिफिकेसना दाखालिसो जोब्बाय आरो बेयाव नोंथांमोननि फाइनाल लिस्टआ फैसिगोन अके। स' नोंथांमोना DEE नि आन्डाराव 14,000 भेकेन्सिस एन्ड नेक्स्टआव जाबाय जोंहा ADRE अके ADRE 25,000 नि बारा दङ एबा 26,000 खाथि जाथारो बेनि ग्रेड 3 ग्रेड 4 आरो लोगोसे ड्राइभार पस्टनि रिजाल्टआबो नोंथांमोना मोनफासिगोन बेनो जाबाय गासैखौबो लानानै नोंथांमोना मोनखाबाय स' गासैखौबो लानानै 51,397 बेनि फाइनाल रिजाल्टआ नोंथांमोना मोनसिगोन 6 मेआव अके 6 मेआव नोंथांमोना मोनसिगोन। थ' गासैनिसिम अल द बेस्ट थाबाय जाहाथे फाइनाल लिस्टआव फैयो आरो जायफ्रा फाइनाल लिस्टआव मोनो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव जाहाथे साख्रि मोनबाय होननानै नोंथांमोनाबो खिथाहरो एन्ड बेनिफ्राय आपकामिं पस्ट फैबावगोन हमना ला जास्ट 51,000 बेयाव होदों एन्ड बेनिफ्राय दाखालिसो माखासे होदोंमोन एन्ड बेनिफ्राय 1 लाखनि आन्डाराव गोबां साख्रि थाबावगोन गैयाबाबो 10,000 बारा थाबावगोन जेराव आसाम पुलिस ABUB कनस्टेबल बेनिफ्राय गोबां डिपार्टमेन्ट APDCLआवबो दं 5,000 स' नोंथांमोननिया फैबाय थागोन जाहाथे जेबो टेनसन लाया नार्भास जानाङा एन्ड नेक्स्टनि थाखाय नोंथांमोना जाहाथे रेडि जायो। दा बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट आसाम केबिनेटआव बेखौ पास खालामबाय देन बेनिफ्राय 6 मेआव नोंथांमोना रिजाल्टखौ नेना थादो आरो गासैनिसिमबो अल द बेस्ट जाहाथे फाइनाल रिजाल्ट नोंथांमोना मोननो हायो।